खुलुमबाय लोगोफोर जेके दैमारि फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्राया जाबाय दिनै सफैलायबाय नै भुटानावहा नैबे भैरबकुन्द लाइनजों हाबदों जोङो भुटानावहा दिनै जानुवारिनि 15 तारिख आरो दिनै मागो नामा मागो दमासि ना मा होनो बेबो दा दिनै हाबलांसै नायलांदों नोंथांमोना मा जायो मा थायो सिङाव जों दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ देखायनो सानदों बेयो पेट्रल पाम्प थावा बेयावहा बहुत खम खारन बेयावहा जेबो टेक्स गैया GST गैया बिसोरनि माबा गैया जोंनि गभर्नमेन्ट टेक्स बेफोरबायदि गैया खम आरो मथा मथि 70 गाहाम जागोन 63 जानो हागौ पार लिटार बिदि आरो नारेंबाथा नोंथांमोना नै बहुत थाबायफैदों सिङाव हाबफैदों बहुत गोबावसो कर'ना भाइरासनि सिगाङाव हाबफैनायानोमोन दिनैसो नायनोसै र' सिङावहा मा दङ एन्ट्रि खालामहैनांगौ सिङाव काउन्टार 2 काउन्टार 1 बिथिं फाइनालि नैबेयावमोन एन्ट्रि खालामखांबाय बेनिफ्राय ओंखारबाय नै दायो दावखोनोसै बिथिं टाउनथिं फिसा टाउन दङ नै बिथिं दावखोलांगासिनो 2020नि सिगाङाव हाबफैनायानो होमबा नै 3 बोसोरानो जाबाय भुटाननि गारि टावार दङ थेवनो दा मेंबाय माथो बाब दावखोखोनो होलांथां गैलालै मा दायो दायो पाक्कानि बनायबाय ना दलंखो सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो गोसोखौ नों हले हमथायाब्ला सोलेरखौ नों हले दबथायाबोला गोरबोआव नोंनि अर जोंगोन बिखाखौ नोंनि